फोरमायनांगौ बाथ्राथ' बारा गुदु गोदा गैया। थोंजोङै आं बेखौनो बुंनोसै जे आलादा बड'लेण्ड रायजोखौ बर'फ्रा गमामायैनो थाबैनो जुदि आदाय खालामना लानो हायाब्ला बे बुहुमाव बर' हारिया गावनि राव हारिमु सोदोमस्रि गावनि थामोनथा गावनि पलिटिकेल राइट टु सेल्फ डिटारमिनेशन बेफोरखौ थिरांथा खालामनानै थांनानै थानांगौ मस्थ' गोब्राब जानो नागिरदों। जोङो अलरेडि बड'लेण्ड आलादा हादोर नांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफाद बिपिसि भलुन्टियार फर्सनि आरो आइ-आफा रायजो नाजालायनायाव 1987 निफ्राय 1993 सिम उपेन्द्र ब्रह्मआ जेब्ला एबसुनि आफादगिरि दंमोन, आं जेब्ला बिपिसिनि चिफ कनभेनार दंमोन आरो एडभाइजार दंमोन एबसुनि, बै समाव जों गिलु बालु डेम'क्रेटिक पिसफुल मास मुभमेन्ट खालामनानै जोङो बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल मुंनि मोनसे गोदान राजखान्थियारि एरेन्जमेन्ट आसाम स्टेट एक्टनि आन्दाराव जोंनो होनाय जादोंमोन। नाथाय आंनो बे बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनि चिफ जानो आं खाबु मोनदोंमोन। नाथाय भारत सरकार आसाम सरकारा जोंनो जिबायदि खोथा होदोंमोन, जबान होदोंमोन, रादाय होदोंमोन, गासै फेलें खालामजोबदों। केस उइथ्र' खालामाखै, मार्चियारफोरनो एक्सक्यूज एग्जाइन होनांगौमोन आरो मुभमेन्ट समाव जिखिनि डेमेज जादों लामा सामा स्कुल कलेज दालां दंग' बान्दो जाम्फै बेफोरखौ रिकनस्ट्राक्ट खालामनो थाखाय जोङो रां बिदोंमोन। बे रांखौबो आसाम गभर्नमेन्टआ हराखै। बिनि थाखायनो आङो अखाफोर 6 दाननि उनाव आं बिएससिनि चिफनि मासिखौ जोगदावनानै आं रिजाइन होना फैदों। बिनि उनाव आंनि उनाव प्रेमसिं ब्रह्मआ चिफ जाबाय। प्रेमसिं ब्रह्मनि उनाव कनकचन्द्र नार्जारि जाबाय। 10 बोसोर समा ओरैनो थांबाय। बिएससिखौ इमप्लिमेन्ट जायाखिसै। बिनि उनाव माखासे जोंनि जोहोलावफ्रा हाथियार लानानै आर्म स्ट्रागल खालामनांसिगौ होननानै बिएलटि मुंनि गोदान मोनसे मिलिटेन्ट आफाद दाबाय। बिथांमोनाबो स्ट्रागल खालामना आर्म स्ट्रागल गावसोरो गोबां थैबाय, आइ-आफाबो थैबाय, गुबुनबो थैबाय। बिनि उनाव बिराद गिथाव थासारि जाबाय। फारसेथिंजाय एनडिएफबिफ्राबो सभारेन कान्ट्रि बड'लेण्ड नांगौ होननानै सोमावसारदों, आर्म स्ट्रागल खालामदों। गावजों गावनि गेजेराव बिराद एना-एनि जादों, थै गुलायदों। बेनि जाहोनाव जोङो बिएलटि लिडारफोरखौ खावलायदोंमोन सिभिल ससाइटिया जे बे रोखोमजोंथ' जानाय नंला, जे भारत गभर्नमेन्टजों पिस टकआव बाहागो लादो। उनाव बिथांमोना बुजिनानै भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टजों सेभेल राउन्डस पिस नेगसिएसनाव टक्सआव बाहागो लाखांनायनि उनाव 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव नैथि गोदान सुक्ति बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल मुंनि कनसेप्टनि सायाव भारत संबिधाननि 6थि शेड्युलनि सिङाव गोदान पलिटिकेल एरेन्जमेन्ट मोननाय जाबाय। दिनै बे गोदान पलिटिकेल एरेन्जमेन्टखौ सालायनाया 20 बोसोर बारलांबाय। बे 20 बोसोर समनि गेजेराव जिबायदि डेभेलपमेन्टनि खामानि जानांगौमोन, जानो हायैनि खारना जाबाय जेसेबां जोंनो थाखा फैसा हरनांगौ, रांखावरि हरनाया जथेस्थ' खम, थोजासे नङा। आरो लोगोसे मा जाबाय, बिटिसि गभर्नमेन्टनि आन्दाराव ल' एन्ड अर्डार पुलिस कन्ट्रल खालामनो अधिकार गैया, राइट गैया, मोन्थाय गैया। पुलिस एन्ड ल' एन्ड अर्डार साबजेक्टखौ ट्रेन्सफार खालामाखै। बेनि जाहोनाव बे ओनसोलाव जे गुबुन गुबुन देश गुबुन गुबुन जायगानिफ्राय रोजा रोजा अनजिमानि गोदान गोदान मानसि हाबगासिनो दं। ल' एन्ड अर्डार सिटुएसन क्रिएट जागासिनो दं। जोंनि गोबां बर' फिसाफ्रा मालायनि आखायाव सम सम साफा सानै बुथार जागासिनो दं, जिहारि खालामजागासिनो दं। दा बेफोरखौ जुदि बेफोरनिफ्राय बारग'नांगौब्ला आलादा हादोर जों जेब्ला मोनगोन, ल' एन्ड अर्डार पुलिस पावार जेब्ला जोंनि आखायाव थागोन, अब्लासो जोङो नांगौ रोखोमै थांनानै थानो हागोन। बिनि उनाव नै 2020 मायथाइनि 27 फेब्रुवारियाव जानुवारियाव प्रमद बर'नि लिडारशिपआव थानाय एबसु, एनडिएफबि, इउबिपिअ खुनु सिभिल ससाइटिनो जेबो खौरां होआजासेनो दिल्लीयाव हरखाबै थामथि गोदान एकर्ड बा सुक्ति खालामना फैबाय। बेनि जाहोनाव मा जाबाय, बिटिसिनि दिनाव बिटिसिनि आन्दाराव
जिखिनि पावार एन्ड फांसन जिखिनि एरिया मोनखाबायमोन बे एरियाफ्राबो दानख' जानायनि अबस्थायाव गोग्लैफैदों 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिफोरनि आखायाव हरनाय जादोंमोन जायनि जाहोनाव बिटिसिनि जिथु पावार एन्ड फांसन बेनि जिथु डिग्री एन्ड अट'नमि बे जथेस्थ' खमायलांदों आरोखि बिनि जाहोनाव बेनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो माखासे मोदोम गुदुं मानसिया सुप्रिम कर्टआव केस हैनांदों गुवाहाटी हाइकर्टआव पिएल केस हैनांदों दा गुवाहाटी हाइकर्टआ जोंखौ पिएल केसजों जोंखौ फेजेनदों दा आं हारसिङैब्लाबो दिल्लीयाव सुप्रिम कर्टआव आं दा बिटिसि बासायनायनि पावार एन्ड फांसन बासायनायनि बाउन्डारि बासायनायनि थाखाय आं आपिल हैना दङ दा जोंनि बे 20-30-35 बोसोरनि समनि गेजेराव जोंनाव मोनसे रोंगौथि फैबाय एक्सपेरिमेन्ट जों मोनबाय जोंनाव मोनसे रोंगौथि फैबाय जे आलादा हादर बड'लेण्ड मोनाब्ला बे बिटिसि होन बिटिआर होन बेजों खुनु रोखोमै जोंनि बर' हारिया जुगे जुगे बे बुहुमाव भारत हादरनि सिङाव सोद्रोम बारग'सार हारि हिसाबै थांनानै थानो मोनसे गोब्राब दङ नागा मिज' अरुणाचलिस गार' खासिया जयन्तियाफ्रा जेरै 5 लाख 10 लाख 7 लाख 12 लाख 15 लाख जुदि सेपारेट स्टेट मोनोब्ला बर'आ जेराव 20-25 लाख दं जोंनि प्रप'ज बड'लेण्ड एरियायाव बुरलुंबुथुरनि माने साहा जों माने सेपारेट स्टेट मोना आरो जोंखौ खेबथामनि थाखाय बे भारत गभर्नमेन्ट जेब्ला जों गभर्नमेन्टजों सावरायो गभर्नमेन्टआ बुंबा बै समाव जे खुनु रायजोखौ बुखावनानै रावनोबो गोदान रायजो होनायनि भारत गभर्नमेन्टनि आखायाव खुनु थांखि नाथाय जेब्ला साननाय जागोन आलादा गोदान रायजो दानायनि नोंथांमोनाबो साननाय जागोन नाथाय जोंखौ थगायबाय 2014 मायथाइयाव तेलेंगानाखौ होआ होनदोंमोन 2014 मायथाइयाव तेलेंगाना नै मालाय होनानै थांगलायबाय दा बे हिसाबै भारत संबिधाननि 2-3 आर्टिकेलाव रोखा लिरनाय दं इन्डियान पार्लियामेन्टआ सुप्रिम अथरिटि सेपारेट स्टेट होनो हायो गोदान स्टेट होनो हायो मोननै मोनथाम रायजोखौ दाजाबनो हायो आरो जोंनि इन्डियान कनस्टिटिउसना जों जिखिनि मिथिगौ बियो फ्लेक्सिबल बेखौ जेरै नांगौ एरै सोदांनो हायो बे स्टेटिक नङा बे इनिलास्टिक नङा गोसो जाबानो गभर्नमेन्टआ गोसो जाबानो इन्डियान पार्लियामेन्टआ भट लकसभा ओमफ्राय राज्यसभाया बिल पास खालामनानै सेपारेट स्टेटखौ दाना होनो हायो तेलेंगानाखौथ' खुनु उपाय गावहोआमोन अन्ध्र प्रदेशनि मानसिया थेवब्लाबो एसेम्ब्लिनि रिकगनिसन गैयाब्लाबो एप्रुभेल गैयाब्लाबो जबरदस्ती इन्डियान पार्लियामेन्टआ 2014 बिल पास खालामनानै तेलेंगानाखौ मोगथाङाव महर होनो गैया दा बिनि थाखायनो दिनैनि बे फार्स्ट कनभेनसन अफ अल बड' एक्स भलन्टियार्स फर्स अर्गानाइजेसननि कनभेनसनाव आंखौबो लेंहरनाय हिसाबै आं बिथांमोननि लेंहरनायखौ सन्मान होनानै आइ आफा रायजो बिदा फंबायफोरजों नुजानो होननानै आं दिनै फैदों आरो बे कनभेनसननि गेजेरजों नोंथांमोननि प्रेस मिडियानि थ्रुयै दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरखौ जिखि आफादाव थाया मानो जिखि हानजायाव थाया मानो जयैनो खौसेयैनो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय थै थां जुजिफिननो ज' जाफिननो आं दिनै खावलायबाय